सहरनि खोला फारसे 3 किल'मिटार जानथायाव थानाय दियाबारि गामिनि साथाम लाइमोनफोरा रोंगौथि थानायावबो सरकारि साख्रिखौ आसा खालामालासे थांना थानायनि राहा महरै मैखुननि आबाद मावदों। प्रिजिना बसुमतारी, निजिरा बसुमतारी आरो पटमनि बसुमतारी बिथांमोनहा ग्रेजुवेट जाखांनाय उनावबो मेंनाय बानाय गैयाजासे थांना थानायनि राहा नागिरना मैखुननि आबाद मावगासिनो दङ। थांनाय 2021 मायथाइनि फेब्रुवारि दानाव 10 साननि थाखाय बिथांमोनहा तितागुरि ब्लकआव बे आबादखौ मावनायनि ट्रेनिं लादोंमोन आरो बे ट्रेनिंखौ लाखांनाय उनाव गोसोआव थुलुंगाखांनाय मोननानै बे आबादखौ मावजेननाय जादोंमोन होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। जोङो ट्रेनिंखौ 2021 मायथाइनि फेब्रुवारि दानाव लादोंमोन 10 दिननि थाखाय। ओमफ्राय लाखांनायनि उनावहाय जोङो गोसोआव जौगाखांनाय मोननानै बे आबादखौ मावनाय जादों। मैखुन आबादखौ मावनो थाखाय जोंनो गिबियावनो जिगाब नांग्रोगौ, ओमफ्रायहाय मैखुननि बेगर बेखौ नांगौ, ओमफ्राय जिगाबखौ बेसेबां घन्टा सोमनांगौ बेफोरखौ फोरोंदों। दायो 450 दं बाहाय। नोंसोर साथामजोंनो बानायजोबो? औ, साथामजोंनो। जों लेबार थेबार सोआ जे रावखौबो। लेबार थेबार सोआ नोंसोर? ओमफ्राय मैखुनबो मोनबाय नामा? मोनबाय। माखासे फाननो मोनबाय नामा नोंसोरलाय? औ, फानबाय। 300 केजिसो फानबाय जों। 300 केजि फानबाय। बहा फानहरदों नोंसोर मैखुनखौ? जोङो बाजाराव होयो, गामियाव दैबायो, ओमफ्राय सोरबा हाबानि अर्डार फैबा होयो। जोङो साख्रिखौल' आसा खालामालासिनो गावबागाव रोंगौथिखौ लानानै जेनेबा ब्लगाव 10 दिननि थाखाय जोङो ट्रेनिं मोनदोंमोन। बेनि रोंगौथिखौनो लानानै जोङो दा गावबागाव थांना थानायनि राहा लामाखौ मैखुननि गेजेरजोंनो जुदि गोसो थायोबा आरोना। खस्थ'आथ' दङ बिराद। बे दाननायावनो जिगाबखौ हाफ्लेनांगौ ना, बेखौ दाननायावनो बांसिन खस्थ' मोनो। मेचिनजों हायोबाथ' बांद्राय खस्थ' मोना। दाखालि अखा बार फैनायाव बुखारलांदों। जे नोंथांमोनहा बिराद खस्थ' खालामनानै दिनै मैखुन आबाद मावगासिनो दङ, माबायदि बेनिफिट मोनबाय थादों दायो? दाथ' मोजाङानो मोनदों। इयुन समाव नोंथांमोनहा साथामजोंनो मावनो होननानै सानबावदों नामा? औ, मावगासिनो दं नामा नोंथाङा? मावगासिनो दङ। दा आरो जों सम मोनबा मावलांबायबो थानो सानदों। औ, नाजादों। आङो गासिबो लाइमोनफोरनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे रावबो लाइमोनफोरा ओरैनो थायालासिनो, साख्रिखौल' आसा खालामालासिनो गावबागाव रोंगौथिखौ लानानै जेनेबा ट्रेनिंफोरखौ लानानै बे आबादखौ मावलांनोबो हायो। मैखुन आबादावथ' गोबां बेनिफिट मोनो जुदि मावलांनो हायोबा आरोना। एसे एनैजों मुलाम्फा फैया, बुरजा बानायनांगौ, प्रडाक्टखौ दिहुननो हानांगोन, जेनेबा बानायनायनि सिस्टेमफोरखौ मिन्थिनांगोन, मा खालामबा मा जायो, बिनि सायाव एसे रोंगौथि लानाया गाहाम आरो। एबार दैज्लां बोथोराव पेडिनिखौ बानायगोन। जोंनि मैखुन बानायनाया ब्लु स्टार होनो बेखौ, ओमफ्राय पिंक कालारबो दङ। पिंक कालारखौ बानायाखै जोङो। पेडि स्ट्र', ओमफ्राय oyster, बटन, मिल्कि, मोनब्रै रोखोमनि। जों बे मोनब्रैखौबो बानायनो हायो, ओमफ्राय माखासे मुवानि आंखालाव बानायनो हायासै आरो। रांखान्थियारि जौगानो थाखाय जों गिबियाव बे oysterखौनो मावग्रोनाय जाबाय। इयुन समाव दैज्लाङावबो मावगोन नामा? मावगोन। ट्रेनिं लागासिनो दङ? औ, बिनि थाखाय जिगाबाबो रेडि दंखायो। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।